गिबियाव साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि नैबे गोदान भिडिअ'आव बरायना लाग्रोनाय जाबाय। दा समाव जोंनि भारत हादराव सेन्सास खालामबाय थानाय बाथ्राखौ बयबो मिथिदों आरो बे सेन्सासनि लेंगुवेज अपसनाव जोंनि बर' बिमा रावा गैया होननानै जों एसे मिथिनो मोननाय जादों। बे सेन्सासनि लेंगुवेज अपसनाव जोंनि बर' बिमा रावा गैमाराब्ला मानि थाखाय गैया आरो मानि थाखाय बेफोरबायदि गैया खालामनानै होजाखो, जेराव जोंनि बर' बिमा रावा भारत हादरनि संबिधानिक महरै 8 शिड्युल रिकगनाइज्ड 9थि फारिलाइनि मोनथाय मोननाय जोंनि बर' बिमा रावा। बेराफारसेथिं जों दिनै नुनो मोनदों नर्थ इस्टआव 8 शिड्युल रिकगनाइज्ड मणिपुरी लेंगुवेज दङ, आसामिस लेंगुवेज दङ। नाथाय थारैनो गमामायैनो 8 शिड्युल रिकगनाइज्ड मोननाय जोंनि बर' बिमा रावा बे सेन्सासनि लेंगुवेज अपसनाव गैयाब्ला जोबोद लासिंसिंनि बाथ्रा। लासिंसिंआ माबोरै मिथिगौना? बे बर'नि एमएलए एमपिफोरा बे एसेम्बलि न' सिङाव, बै पार्लियामेन्ट न' सिङाव थांनानै थाम्फै फुथारनो झारु मारिनोसो थाहैयो नामा? जुदि बर' बिमा रावा 9थि फारिलाइनि मोनथाय मोननाय जोंनि बर' बिमा रावा बे सेन्सासनि लेंगुवेज अपसनाव गैमाराब्ला बे बर'नि एमएलए एमपिफोरा बे बाथ्राखौ मिथिगोन ना मिथिया? आरो जुदि मिथिदोंब्ला मानो सिरि जानानै दङ? जोंनि बर' हारिखौ ओरैबायदि जुजिनो होयो थाखानाय मोनखानाय मोनथाय मोनखानाय माखासे मोनथायफोर थासेयावबो ओरैबायदि जुजिनो होबाय थायो जोंनि बर' हारिखौ, आरो जुजिलांबाय थाखानांगोनबो। खारन जोंनि बर' हारिनि स्टेन्डिं लिडार्स दैदेनगिरिफ्रा गोबां बाहागो लामाफोराव गसंनानै दङ गावबा गावनि माखासे मुलाम्फाखौ लानो थाखाय आरो गावबा गावनि माखासे मुलाम्फाखौ लानानै। दा बे भारत हादरनि जानो गोनां सेन्सासाव जोंनि बर' फिसाफोरनि गेजेराव धोरोमखौ लानानै गावस्रा गावस्रि खालामनो नाजानाय माखासे बाथ्राखौबो जों नुनो मोनदों। आरो बे धोरोमखौ फारागथि खालामलायनानै जोंनि बर' फिसाफोरनि गेजेराव गोबां रोखोमनि ससियेल मिडियानि गेजेरजों गनायथावनो हायि माखासे पइन्ट्सफोरखौ लानानै डिबेट खालामलायबाय थानायबो जों नुनो मोनदों। जोंनि बर' हारिखौल' जों नुनो मोनदों दै, नाथाय गुबुन हारिखौ जों नुनो मोनाखै। दा जायखिजाया आंनि बुंनांगौ बाथ्राया बेनो, जोंनि बर' हारिनिफ्राय जाय जि धोरोमाव थायाथों मानो, जों फार्स्ट अफ अल जों बर' फिसा, जों बर' हारिनि साफ्रोमबो बर' फिसा, बेवहाय जेन जों बर' फिसाफोरनि गेजेराव धोरोमखौ लानानै जोंनि गेजेराव गावस्रा गावस्रि सोरबा जुदि खालामनो नाजादोंब्ला, धोरोमखौ लानानै जों बर' फिसाफोरनि गेजेराव डिबेट खालामहोलायनानै सोरबा जोंनि बर'निनो लिडार्स दैदेनगिरिफ्रा गावबा गावनि माखासे मुलाम्फाखौ आन्दोआव लानो नाजादोंब्ला, दा दिनै जोंनि बर' हारिनि बिखायाव जोंनि राव थुनलाइ, धोरोम सानस्रि, आसार खान्थिफोरखौ फोथांना लाखिनो थाखाय सानफा एफा फोसाबलांनांगौनि थांखिजों गोबां गेदेर गेदेर सानसुमै मेलेमजिबि लिडार्स दैदेनगिरिफोर दङ। दा दिनै 9थि फारिलाइनि मोनथाय मोननाय जोंनि बर' बिमा रावा बे सेन्सासनि लेंगुवेज अपसनाव गैमाराब्ला बर' हारिनि बिखायाव जेसेबांखिनि माहारियारि आफादफोर दङ आरो बर'नि गेजेराव जेसेबांखिनि एमएलए एमपिफोर दङ, सेन्ट्रेल आरो स्टेट गभर्नमेन्टखौ डिमान्ड खालामनांगौ। जोंनि बर' हारिनि बिखायाव जेसेबांखिनि लिडार्स दैदेनगिरिफोर दङ, जोबोद चेन्ज जानो गोनां दङ। आरो जोंनि बर'नि स्टेन्डिं जेसेबांखिनि लिडार्सफोर दङ, 90% बै लिडार्स दैदेनगिरिफोरखौ चेन्ज खालामनांगौनि जोबोद गोनांथि जानानै फैदों। आरो दिनै बर'नि बै एमएलए एमपिफोरा जायखिजाया पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों माहारिनि माखासे इम्परटेन्ट नोजोरथि होनो गोनां इस्युसफोरखौ लानानै जेन सेन्ट्रेल आरो स्टेट गभर्नमेन्टआव जेब्लाबो पइन्ट्स लानानै दाबि दैखांलांबाय थायो, बाथ्राफोर बुंलांबाय थायो। दिनै गमामायैनो 8 शिड्युल रिकगनाइज मोननाय जोंनि बर' बिमा रावा देग्लायनि भारत हादरनि सेन्सासनि लेंगुवेज अपसनाव गैमाराब्ला
बेनि गुबै लुजार दायनिगिरिफ्रा बर'नि बै एमएलए एमपिफोरानो जागोन जुदि गैमाराब्ला सिदा बाथ्रा थोंजों बाथ्राखा आंनिया मानो दायनिगिरि जागोन मिथिगौ ना बिसोर स्टेन्डिं एमएलए एमपि जानानै मोनसे पलिटिकेल गभर्नमेन्ट पावाराव दङ दिनै जोंनि बे भारत हादराव बेसेबांबा गेदेर मोनसे सेन्सास जानो थांगासिनो दङ बे सेन्सासाव मा दं मा गैया बिनि जुदि खौरांखौनो मोनाब्ला बिसोरो अब्ला बै एमएलए नि सिटआव बै एमपि नि सिटआव मा खालामनानै जिरायनानै थाबाय थाखो ना गावबा गावनि माखासे बाहागो रानलायनायाव जोबोद बिजिसो जाना थायो नामा रायजो राजाफ्रा गावबा गावनि मोनफा मोनफा बेसेन गोसा भटखौ थुनानै जे देरहासार होहरो नोंसोरखौ सोरनिबा पुतला बायदि जानानै मोसाहैनो थाखाय देरहासार होहरा दै आरो मोस्ट इम्परटेन्टलि जोंनि बर' हारिनि बिखायाव पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों जोबोद माने गेदेर गेदेर माखासे जेंना जेथोफोरा सोमजिबाय थायो गावबा गावनि पलिटिकेल केरियारखौ स्टेन्ड खालामनो थाखाय गावबा गावनि माखासे बाहागोखौ लानो थाखाय बिसायख'थि खाथि सफैब्ला लाजिया फांजिया फिन आरोबाव रायजो राजानि सिगाङाव माहारिबादि बाथ्रा बुंनानै माहारिनि सुस्रांनो गोनां माखासे इस्युनि पइन्ट्सफोरनि बाथ्रा लानानै रायजो राजाखौ थगाय थसि खालामनानै आरोबाव पलिटिकेलि गावबा गावनि पलिटिकेल केरियारखौ स्टेन्ड खालामफिननो नाजानाय एलार्ट जा सांग्रां जा मानगोनां रायजो राजा आफा बिदा फंबायमोन बेवहाय आमुक पार्टिनि बेवहाय खोथा गैया सिदा बाथ्रा थोंजों बाथ्राखा दिनैयो पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों रावबो पलिटिकेल पार्टिया आमुक पार्टिनिसो बेफोरबायदि रायजो राजाखौ बाहागो रानलायनानै असमान खालामनो हानायनि मानहानि खालामनो हानायनि खुनु राइट्स गैया खुनु अथरिटि गैया नाथाय जोंनि बिटिसि आव जों नुनो मोनो जोंनि बर'नि गेजेराव ओरैबायदि माखासे लिडार्स दङ मा बुंनो जाय लिडार्सफोरानोखि माहारिनि जोबोद गेदेर गेदेर हारि सेन्टिमेन्टेल बाथ्रा बुंनानै रायजो राजा बर' फिसाफोरनि थुलुंगानाय लानानै दिनै बेफोरबायदि मोनसे प्लेटफर्माव बिसोरो स्टेन्ड जानो हादों बे माहारिनि थाखाय गेदेर गेदेर बाथ्रा बुंबोग्रा बै बर'नि सानैसो लिडार्स दैदेनगिरिफ्रा दिनै बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव स्टेन्ड जाफैनानै गभर्नमेन्ट रुलिंआव थानानै आमुक पार्टिनिया जोंनि गभर्नमेन्टनि समाव जेबो स्किम सुबिदा मोना होननाय बाथ्रा अब्ला बे लिडारनि जिथु सान्थौ बे लिडारनि जिथु गोसो बेसेबां अहंकार गोसो जानो हागौ आरो बे लिडारा गावनि मोननांगौ मोन्थायखौ मोननो थाखाय जोंनि गेजेराव बेसेबां गुबुंले थासारि सोमजिहोनो हागौ जोबोद साननो गोनां बाथ्रा आरो बे आखुनि लिडार्स दैदेनगिरिफोरा गावसोरनि मोननांगौ बाहागोखौ मोननो थाखाय लानो थाखाय जोंनि गेजेराव जेसेबांखिनि गनायजाथावै सहायथावनो हायै गुबुंले बारहावाखौ सोमजिहोगोन बिसोरनि थाखाय बे आसुगुर गावासिनिल' खामानि मानगोनां रायजो राजा आइफा बिदा फंबायमोन जायनि थाखाय मोनफ्रोमबो बिटिसि बिसायख'थि समाव जोंनि बे बिटिसि काउन्सिलाव नंनायनि नङैनि सोरखौबा बानसावलाबायनाय सोरखौबा माने बदनाम खालामनो नाजानाय सोरखौबा माने न'आव थांनानै धमकि हैनो नाजानाय सोरबा लिडारनि थुनज्लायनायाव बे थुनज्लायनाय खामानिया मोजां ना गाज्रि बिजिरालासे सोरखौबा न'आव थांना दादागिरि खालामहैनो नाजानाय धमकि हैनो नाजानाय ओरैबायदि मानसिनाव माब्लाबा समाव गाब्रफ्लांगोन ना बे समाव आइ फै आफा फै होनबाबो खिन्थु खारग'नाय नङा आरोना गोरोन्थिनि साजाखौ रुजुनानै लाखानांगोन सिदा बाथ्रा थोंजों बाथ्राखा दा फार्स्ट अफ अल मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आंनि बुंनांगौ बाथ्राया बेनो जे 90थि फारिलाइनि मोन्थाय मोननाय जोंनि बर' बिमा रावा देग्लायनि सेन्सासनि लेंगुवेजनि अपसनाव गैमाराब्ला जोङो बर'नि स्टेन्डिं एमएलए एमपिफोरनिसिम कुइसन खालामनो गोनां बाथ्रा दङ आरो जोंनि बर' हारिनि मैखोम माहारियारि आफादफोरनि बिबानगिरि दैदेनगिरिफोरनिसिमबो माखासे सोंथिखौ सोंनो गोनां दं होननानै आं सानो जुदि जोंनि बर' बिमा रावा बे सेन्सासनि लेंगुवेज अपसनाव गैमाराब्ला आरो जुदि गैयाब्ला मानि थाखाय गैया मा जाहोनाव 8 शिड्युल रिकगनाइज मोननाय बर' रावा बर' लेंगुवेजआ बे सेन्सासनि लेंगुवेज अपसनाव गैया बे पइन्ट्सखौ लानानै सेन्ट्रेल आरो स्टेट गभर्नमेन्टखौ जों डिमान्ड खालामनांगौ आरो जुदि गैमाराब्ला इमिडिएटलि सेन्सासनि लेंगुवेज अपसनाव जोंनि बर' राव अपसनखौ जोङो जेरैखि जाया नुनो मोननांगौ बेखिनिल' बाथ्राया सिदा बाथ्रा थोंजों बाथ्राखा गोजोन्थों खुलुमबाय जय बर' हारिनि जय बर' बिमानि